गिबिसिनथारावनो बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अन्नाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आरो नैथियाव बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव आफा इसोरनि गिदिर बोर आरो गोजोननाया थाथों। दिनै आं गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों सावरायनो थाखाय मोनसे आयदा खेबखांना लाबोदों। बेयो जाहैबाय जब बिजाबनि 4 बालाब 8 सारि। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जायहा इनायखौ फोयो, बियो बिखौनो हायो। बेनि ओंथिया जाहैबाय, जाय मानसिफ्रा गाज्रिखौ मावो, बे गाज्रि मावनायनि फिथाइखौ गावनो मोनफिनथारो। बेनो बे सास्त्रनि फोरोंनां आयदा। दा बे बाथ्राखौ लानानैहाय आङो बेखौ सावरायनो थाखाय हास्थायदों। गोबां समाव जों नुनो मोनो, गोबां मानसिफ्रा गुबुननि सायाव इनाय मावनाय, गाज्रि नोजोर होनाय, गाज्रि साननाय आरो बिब्दिनो संहार खालामनो थाखाय हास्थायनाय। नाथाय सास्त्रआ जोङो खोथायो, बेबादि जोङो गुबुननि सायाव गाज्रि नोजोर, गाज्रि साननाय आरो गुबुननि सायाव संहार खालामनायखौ जोङो मावनो हास्थायोब्ला नोंनि जिबनावबो बे संहार जानाय, जोबस्रांनाय, गाज्रि नोजोरा नोंनियावबो गोलैफिनो। बिनिखायनो बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय आङो मोनसे गियानि राजा सल'मननि बिजाबनिफ्राय उपदेशगिरि 10 बालाब 8 आरो 9 सारियाव गियानि सल'मना बेबादि बोसोन लिरना गालांदों। बेयाव बे ओरैबायदि लिरनाय दं, जायहा हाखर जावो, बियो गावनो हाखराव गोग्लैयो। जायहा इन्जुर एबा गरखौ सिफायो, बियो गावनो जिबौजों सौजायो। अन्थाइनि खामानि मावग्राया अन्थाइजों दुखु मोनो, बन सिनग्राया बनजोंनो दुखु मोनो। बेयाव मोनब्रैसो आयदा आलदा आलदायै जोङो बेरखांनायखौ नुनो मोन्दों। सेथियाव जाहैबाय, जाय मानसिया हाखर जावो, बे गुबुननि लागै खोख्लैनो एबा संहार खालामो, खायदा खालामो, बियो गावनो हाखराव गोग्लैयो होननानै बेयाव बुंनाय जादों। अर्थात जि निदानखौ गुबुननि लागै बियो सानदों एबा गुबुननि जिबनावहाय मावनो हास्थायदों, बे निदाना गावनि जिबनावनो फैयो। आरो जाय मानसिया गावनि न'नि इन्जुरखौ बोफायनानै लायो एबा बोखारनानै लायो, बे मानसिया गावनो जिबौजों सौजायो। आरो थामथियाव, अन्थाइनि खामानि मावग्राया अन्थाइजोंनो दुखु मोनो। सासे मानसिया जेब्लायबो अन्थाइनि खामानि मावबाय थायोब्ला, बियो अन्थाइया बे मावग्रा मानसिखौहाय सानसे नङा सानसे बेबादि आघात होगोन, गोलायदेरगोन, आथिंफ्रा आघात जागोन। सानसे नङा सानसे अन्थाइनि खामानि मावोब्ला अन्थाइया मावग्रा मानसिखौहाय बेबादि जखम खालामो। थिग बिब्दिनो नोङो गाज्रि खामानिखौनो नोंनि जिबनाव खनले खनले मावबाय थायोब्ला, बे गाज्रि खामानिया नोंखौ जखम खालामगोन। बेखौनो गियानि सल'मना बे बोसोननि गेजेरजोंहाय फोरमायथिनो हास्थायदों। आरो मोनब्रैयाव, बन सिनग्राया बनजोंनो दुखु मोनो। बियो सैथो खोथाथार। जेब्ला नोङो बन सिनबाय थागोन, बननि खामानिल' मावगोन, सानसे नङा सानसे बे बननि खामानिया एबा बन सिननाया हयथ' रुवाया नोंखौ आघात खालामगोन, एबा रुवाया आघात खालामाब्लाबो बनानो नोंखौ आघात खालामगोन। सानसे नङा सानसे बननि खामानि बा बन सिननाय खामानिखौ मावबाय थायोब्ला जेरैबायदि आघात मोनो, जोंनि जिबनाव गाज्रिखौ बेबादि खनले खनले मावबाय थायोब्ला, अराय सम मावबाय थायोब्ला जोंनि जिबनावबो बे गाज्रिया फैयो। बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ बुङो। आरोबाव एसे साबसिनै बुजिनो हानाय बादि आं मोनसे जाथायखौ गोसोखांनो थाखाय हास्थायदों। इस्टेर बिजाबाव थानाय आहासुवेरास राजानि सिङावहाय सानै हादांग्राफोर दंमोन। सासेनि मुङा हामान आरो सासेनि मुङा मर्दखाय, आरो आहासुवेरास राजानि हिनजावनि मुङा इस्टेर रानि। हामाना बेबादि गाज्रि गोसोनि मानसिमोन। आहासुवेरास राजाया मेडिया पार्सियानि राजामोन। हामाना बे पार्सिया आरो मेडिया फोलेरनिनो मानसिमोन, नाथाय मर्दखाया जुदायारि मानसिमोन। मर्दखायखौ खायदा खालामनानै। बिखौहाय मन्थ्रिनिफ्राय बोख्लायनो एबा बिनि जोलैखौहाय संहार खालामनो थाखाय हामाना मोनसे खायदा खालामदों। आरो खायदा खालामनानैहाय बियो राजानियाव बेबादि मोनसे जुक्ति होनानैहाय मोनसे आयेन पास खालामना लादों जे नोंनि हादरनाव, बे पार्सिया मेडिया हादरनाव मोजोमसे जिनाखि जुदायारिफोर दङ, सुसा नोगोराव एसेखिनि जुदायारिफोर दङ, बे जुदायारि मानसिफ्रा नोंनो खाजोना होनायखौ बिसोरो जेंना गसङो आरो नोंनि सायाव जेंना बाथ्रा बुङो। बिनिखायनो नों महाराजाया जुदि हुकुम होयोब्ला बेबादि गाज्रि जाथिखौहाय बे नोंनि हादरावहाय संहार खालामनो नोङो हुकुम होयोब्ला आं बे गासै नोंनि जेंना सिखारनाय जुदायारि जाथिखौहाय गासैखौबो संहार खालामगोन। बेनिखायनो राजाया अन्नानै बे आयेननि सायाव जुदि सहि खालामोब्ला आं बे गासै खामानिखौहाय मावफुंजोबगोन। राजाया हामाननि बे बुंथिनायाव हामजादों, मानोना हामाननि बुंनाया बेनोमोन, बे जुदायारि मानसिफ्रा राजानो खाजोना होआ आरो जेंना बाथ्रा बुङो। बेनिखायनो राजायाबो बे बाथ्राखौ हामजादों। हामजानानै बे आयेननि बिलाइयाव सहि होदों। सहि होखांनायनि उनावहाय मर्दकायखौ फासि होनो थाखाय 22 मिटार एबा 74 फुटसो गोजौ फासि होग्रा, मर्दकायखौ फासि होनो थाखाय हामाना बेबादि फासि होग्रा दान्दा बानायदों मोनदोंब्लाबो आयेननि सायाव आरो मर्दकायखौहाय फासि होनो थाखाय 70 फुट गोजौ दान्दा बानायदोंब्लाबो इसोरनि दयाया बे जुदायारिफोरनि सायाव थानायखाय आरो मर्दकाया इसोरजों अनजानायखाय गथै जुदायारिफ्रा बुथारजानो गोनांसैमोन आरो मर्दकाया फासि होजानो गोनांसैमोन। नाथाय इसोरनि सोमोनांथाव खामानि जाबाय। जाय मानसिया राजानिफ्राय सहि मोननानै गासै जुदायारिफोरखौ बुथारनो थाखाय आयेना पास खालामजाबायब्लाबो हामाननि साननाया फेलें जाबाय आरो बिनि साननाया उल्था जाबाय। हामाना जाय दान्दाखौ मर्दकायखौ फासि होनो थाखाय बानायनाय जादोंमोन, राजाया बे दान्दायाव हामानखौनो फासि होबाय। अनजाग्रा लोगोफोर, बे जाथायनिफ्राय जों मिथिनो मोनो, जों गुबुननि सायाव इनाय सानोब्ला, गुबुननि सायाव गाज्रि हाबा मावनो सानोब्ला, गुबुनखौ जोङो फोजोबस्रांनो सानोब्ला बे गाज्रि जाथाया नोंनि जिबनावबो फैयो। बेनिखायनो माथाइनि लिरनाय 26 बालाबनि 52 सारियाव जिसुआ बेबादि खोथा बुंदों, मानोना जायहा थुंग्रि दैयो बियो थुंग्रिजोंनो थैगोन। बे खोथाया थार थार। नोङो थुंग्रि दैयोब्ला एबा नों थुंग्रि लानानै दावहा होबाय थायोब्ला, नोङो मानसि बुथारबाय थायोब्ला, नोङो सानसे बे थुरलजोंनो दावहायाव थैनो गोनां जागोन। जोङो दा आजिखालि ससियेल मेडियाफ्राव, टिभिफ्राव गोबां जाथायफोरखौ खोनानो मोनो आरो नुनो मोनो आरो जोंनि खाथि खालाबो जानायखौ जों आन्दाज दङ। बेबादिनो गुबुननि सायावहाय इनाय मावनाय आरो गुबुनखौहाय बुथारनो खायदा खालामनाय एबा बुथारनाय, नाथाय जोबनायाव गावनो बुथार जाफिननाय आरो गावनि जिबनावनो बेबादि इनाय खामानिया जानाय। गोबां मानसिफ्रा गुबुननि सायाव बेबादि गाज्रि हाबा मावनानै खहा लाबोनो थाखाय हास्थायो, नाथाय गावनो धरा मोननानै साजा मोननो गोनां जायो। बिनिखायनो दिनैनि बे गोथार सास्त्रनि गेजेरजों आं बेखौनो खोनासंग्रा बयनोबो फोरमायथिनो थाखाय हास्थायदों, जोङो थांनानै थासान्दि जोङो जोंनि उसुं खाथिनि मानसि एबा जोंनि फारा पुरुषनि मानसिजोंहाय जोङो बेबादि गाज्रि साननाय, गाज्रि नोजोर आरो गाज्रि मावनो हास्थायनायनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां आरो जोङो साफ्रोमबो उसुं खाथिनि मानसि, फारा पुरुषजोंहाय अनज्लायना। बेनिखायनो जब बिजाबनि 4 बालाबनि 8 सारिनि बुंनाया बेनो, जायहा इनायखौ फोयो बियो बिखौनो हानो मोनगोन। जोङो गाज्रिखौ मावोब्ला जों गाज्रि मावनायनि फिथाइखौ मोनथारगोन। खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव फोरबोआ गिदिर बोर होथों। आमेन।